दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम। बेजों लोगोसे घन्टिनि सावगारिखौ थुनानै हो, मानोना आं लेटेस्ट भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांनिसिम सिगांसिन सौहैयो। हाय फ्रेंड्स, वेलकाम बैक माय यूट्यूब चैनल क्रिएटर टेरा। थारैनो सोरबा सासेनि बाइक एबा गारिनि नाम्बारखौ सोरनि नामाव दं मिथिनो हायो, आरो बेखौ माबोरै मिथिनो बिनि थाखाय आं मोनसे आदब खोन्थागोन। नोंथाङा मिथिनो गोसो जादोंब्ला बे भिडिअखौ जोबजासिम नायलां। अब्ला फैदो भिडिअखौ जागायनोसै। बिनि थाखाय नोंथाङा मोनसे एप्स डाउनलड खालामनांगोन। मबाइलनि प्ले स्ट'राव लांदो आरो बेयाव लांनानै टाइप खालामहैदो RTO भेहिकल इनफरमेशन। अब्ला बे एप्सआ फैबाय। 4.5 रेटिं बे एप्सआ, आरो 5 मिलियन डाउनलड खालामबाय। होनब्ला बे एप्सखौ क्लिक खालामदो। बे एप्सनि मुङा RTO भेहिकल इनफरमेशन। बेखौ डाउनलड खालामनानै ला। आं डाउनलड खालामखाबाय। बेखौ डाउनलड खालामखांनायनि उनाव अपेन खालामनोसै। सम लागोन लडिं जानो थाखाय। एप्लिकेशनखौ अपेन खालामनायनि उनाव बे एप्सनि इन्टारफेसखौ नुनो मोनगोन। अब्ला बेयो बेनि हम पेज। गोजौनि बाहागोआव होदों सार्च भेहिकल इनफरमेशन। अब्ला नोंथाङा बे बाहागोखौ क्लिक खालामदो। बिनि उनाव गारिनि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ सोनानै होदो। नों जायखौ मिन्थिनो लुबैदों बेखौनो। होनब्ला जोंनिया आसाम, जागायजेननायाव AS जायो। जोंनि आसामनिया AS 196050 होबाय। जिखिजायाथ' गारिनि नाम्बार फैगोन। आरो नोंथाङा नाम्बारखौ मिथिखायोब्ला सोरनिखौबा गोसो बायदि होनानै नायनो हायो। बिदिब्ला सार्च खालामनोसै। सार्च खालामनायाव एसे गोबाव लागोन आरो एडभार्टाइजबो फैगोन गावनि एप्लिकेशनाव। अब्ला नायदो लोगोफोर, बेयो सोरनिबा गारि नाम फैबाय। आं जानला मोनलासो नाम्बार सोनानै होदोंमोन। बेयाव गासैबो डिटेल्स फैजोब्बाय। सोरबा रश्मि बेगम नाम फैबाय आरो कामरुपआव थायो। बेयो बेनि गारि नाम्बार। बिदिनो गासैबो डिटेल्सखौ नायनो हागोन आरो गारिनि नाम्बार, नाम, जायगा मिथिनो गोनांखौ बे एप्सनि हेफाजाबजों नायनो हागोन आरो नुनो मोनगोन। अब्ला गोरलैयैनो नोंथाङा सोरनिबा गारि नाम्बार आरो नामखौ मिथिनो हायो आरो हमनो हायो। अब्ला लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम। गासैबो लोगोफोरनो थारैनो शेयार खालाम। दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम। बेजों लोगोसे घन्टिनि सावगारिखौ थुनानै हो, मानोना आं लेटेस्ट भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांनिसिम सिगांसिन सौहैयो। उननि भिडिअ लोगो मोननायसिम बाय बाय। जै बर' हारिनि जै, बर' राव गेवलांथों।